जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बर'फ्रा नारें जुमब्राखौबो फुटबल महरै गेलेबोदोंमोन। बे बाथ्राखौ बुंदों अबिद नार्जारी। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनायखौ पुब कसुकातानि सिङिमारि गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुङो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि पुकन बर'आ मासि लानानै दैदेननाय जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारीआ। बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिबुंथियाव बिथाङा एबसुनि मिशन लानानै खामानि मावनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बर'फ्रा नारें जुमब्राखौबो फुटबल महरै गेलेबोदोंमोन होननानै बर'फ्रा गेलेनाय बिथिङाव जोबोद सांग्रांखायनो अंडर 13 बुंनानै एबसुआ आसामनि खना खनलायाव थानाय गामिनिफ्राय मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नानै नेशनेल आरो इन्टारनेशनेल थाखोआव गेलेहैहोनो हानायनि राहा खालामगोन होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। हाबाफारियाव मिरु एबसुनि मावख' नेहाथारि नितु बर'जों लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि कैलास बसुमतारीआबो बाहागो लायो। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।